खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पुलवामायाव उदखारि उमरनि न'खौ रैखाथि हानजाया उरायहोबाय। खुंथाया आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाखौ आबुङै उदां खालामनो थियारि। सुकुमार बसुमतारीनि 29थि थैनाय सान फालिदों। आसाम पुलिसआ आरोबाव सा 39 बांलादेशिफोरखौ गावसोरनि हादराव दैथायहरफिनबाय। गसाइगावआव सासे आइजोनि गोथै सह बोखांदों। मुसलपुराव आदिबासी फरायसा आफादनि दैदेननायाव एसटि आरो गुबुन गुबुन दाबिजों गेदेर सुबुं गौमा। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिल्लीनि लाल किल्लानि साखाथियाव बमा बेरहोनाय उदखारि उमर नबीनि न'खौ बमाजों उरायहोबाय। रैखाथि बिफाना दिनै फुङाव आईईडीजों उरायहोदों पुलवामायाव थानाय उदखारि उमर नबीनि न'खौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उमरनि न'निफ्रायबो 360 केजि एमोनियाम बोखांनो हादों। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीर पुलवामानि उमर नबीआ थांनाय 10 नबेम्बर खालि दिल्लीनि लाल किल्लानि साखाथियाव कार बमा बेरहोदोंमोन। उमरनि डीएनएआ गोरोबदों। उमरआ खामानियाव सासे डाक्टार। बेनि उनावनो बेयो मोनसे सुसाइड बम्बिं होनानै प्रिलिमिनारि नायबिजिरनायाव आन्दाज खालामनाय जादों। बबेखानि उमर नबीआ गिबियाव काश्मीर, हारियाना आरो उत्तर प्रदेशआव बेरायथिंदोंमोन। रिपर्ट बादिब्ला लाल किल्लानि साखाथियाव गिख्रंथाव बमा बेरनाय जाथायाव सा 13 सुबुंनि जिउ गोमादों आरो सा 20 निबो बांसिन जखम जादों। मिथिंगाखौ रैखाथि होनाय आरो हाग्रा ओनसोलखौ फोथांफिन्नायनि थांखिजों जिल्ला खुंथाय, पुलिस बिफान आरो हाग्रामा बिफाना लुथुमारि रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामनायखौ आबुङै फोजोबनो थाखाय सिगांनिफ्रायनो साखाफारा जादों। आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनायनि थाखाय गोनां जानाय गासैबो थियारिखौ जिल्ला खुंथाया खालामदों। सोरखारि हा आरो हाग्रा ओनसोलफोरखौ आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनो आसाम सोरखारनि नाजाबाय थानायनि बाहागो महरै बिस्तिबारखालि नगावनि कामरुप रिभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय लुथुमारि रिजार्भ फरेस्टआव मोनसे गोजौ थाखोनि नायदिंनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि हाग्रा ओनसोलखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनायनि थांखियै स्पेसियेल चिफ सेक्रेटारि महेन्द्र कुमार यादव, नगाव जिल्लानि कमिशनार देबाशिष शर्मा, नगाव हाग्रा बेंगिरि सुहास कदम, उफेरा जिल्ला कमिशनार शफिक फुआन, नगावनि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट सप्रिउनल देखा, लोगोसे हाग्रा आरो पुलिस बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर। बेजों लोगोसे दावबायफैनाय हान्जाया थासारिखौ बुजिनो थाखाय ड्रन केमेरानि गेजेरजों गासै ओनसोलफोरखौ गुवारै नायगिदिंदोंमोन। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुदि बर' थुनलाइ आफादफोरा बर' सुबुं थुनलाइनि संदानगिरि एबा बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि 29थि थैनाय सान फालिदों। बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै बाटासारायाव थानाय 517 नं गुदि फरायसालिनि लांगोनायाव बर' सुबुं थुनलाइनि लामा दिन्थिगिरि सुकुमार बसुमतारीनि 29थि थैनाय सान फालिदों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि उमेश चन्द्र बर'आ ससे बिरहोयो। सुबुं थुनलाइगिरिनि सावगारियाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादनि सोद्रोमा कुलराम ब्रह्मआ। बे हाबाफारियाव 517 नं बाटासारा गुदि फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे नेहरू मिलन गोजौ फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। सुकुमार बसुमतारीया बर' थुनलाइनि सायाव गां 29 बिजाब लिरदोंमोन, जायखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि एम.ए. फरायाव फोरोंनाय जायो। बिनि गोसोखांथि बायदियै बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो थुनलाइ बान्था होयो आरो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो बाक्सा जिल्ला ओइचएस आनजादाव बर' आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसानो फरायसा बान्था होबोगासिनो दं। आसामाव आयेन बेरेखायै सिमा बारनानै हाबफैनाय आरोबाव सा 39 बांलादेशिफोरखौ दैथायहरफिननाय जाबाय। सा 39 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय दैथायहरफिननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव आसाम पुलिस आरो बिएसएफनि जवानफोरा अपारेसन खालामनायाव हमनो हानाय सा 39 बांलादेशिफोरखौ भारत बांलादेश सिमानि 39 नं गेटजों बांलादेशआव दैथायहरफिननाय जाबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ससियेल मिडिया एक्सआव सा 39 बांलादेशिफोरखौ दैथायहरफिननायनि बागै लिरदों। पुलिसआ नायबिजिरनाय आरो गोनां नेमखान्थिफोरखौ फोजोबनायनि उनाव बिसोरखौ नेमखान्थि बायदियै दैथायहरफिननो थाखाय बिएसएफजों गोरोबनानै हादरनां सिमानि गेटजों लांनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बुंदों दि थांनाय समफोराव रायजोआव नायदिंनायनि राहाफोरखौ गोख्रोंसिन खालामदों। बेफोरनि गेजेराव हरनि पेट्रलिं, बिरोंदामिनजों हेफाजाब होजानाय नायदिंनाय आरो इन्टार एजेन्सि गोरोबलायनाय बायदि दं। मानोना आयेन बेरेखायै हाबसनफैनायखौ होबथानाया देरसिन गोनांथि जानानै फैदों।
गसाइगावआव सासे सिनाय मोनि आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। दिनै फुङाव गसाइगावनि नास्रायबिल गामियाव बोखांनो हादों सिनाय मोनि आइजोनि गोथै सहखौ। रिपर्ट बादिब्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय नास्रायबिल गामिनि जनाली दैमायाव दिनै सासे सिनाय मोनि बैसोगोरा आइजोनि गोथै सहखौ बोखांनो हादों। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसा जाथायसालियाव थांनानै आइजोनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय क'क्राझार नोगोराव दैथायहरो। बबेखानि आइजोआ दैमायाव ना गुरनाय समावनो दैयाव गब'दोंमोन जानो हागौ होननानै जायगानि सुबुंफोरा आन्दाज खालामदों। नाथाय आइजोनि जिउ गोमानायनि गुबै जाहोनखौ मोजाङै नायबिजिरनाय आरो मेडिकेल रिपर्टनि उनावसो मिथिनो हागोन होननानै पुलिस बिबानगिरिफोरा बुंदों। लोगोसे बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो पुलिसा सुलुङाव फोरमायदों। 2022 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आदिबासिफोरनो ट्राइबेल होनांगौनि दाबिजों आदिबासि फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां आफादफोरा बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर सुबुं गौमा हाबाफारि लायो। बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानिफ्राय 7,000सो सुबुंफ्रा गावनो गाव ओंखारबोनानै आसानि खावलायनायाव सुबुं थुबुरमायाव बाहागो लादोंमोन। हारिसाफोरनि खसाब जोम गाननानै आखायाव बोरला थिर लानानै बिथांमोनहा मुसलपुर टाउनाव हानजा सुरदोंमोन आरो मिरुनि दुर्गा मन्दिर फोथाराव ज' जानानै सरकारनि बेरेखा सोमावसारदोंमोन। सोमावसारगिरिफ्रा 2022 नि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आदिबासिफोरखौ ट्राइबेल खालाम, आदिबासिफ्रा एसटिनि अनगायै थाथ'नाय नङा, जोंनि दाबिया गनायथाव, बिजेपि सरकार हुसियार बायदि बानबुंथाइजों होसिख्रावनानै मुसलपुरनि हा अख्रां गोमसार होयो। दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफाद, सा जनजाति छात्र संघ तामुलपुर, बाक्सा आरो आसाम साहा मजदुर संघ, साहा बागान गुदि खोन्दो, उदालगुरि लाइमोन फरायसा आफाद, दुलाराय आसाम आदिबासि महिला छात्र संघनि खौसे बानजायनायाव बे सोमावसारनाया जादोंमोन। एसटि खालामनायजों लोगोसे आदिबासिफोरनि थाखाय हा पाट्टा आरो साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि मुजुरिखौ 550 रांसिम बांहोनो दाबि दैखांदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।